Hello logofer, good morning to you all logofer. Nonton थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर। दिनैनि भिडिअ लोगोफोर नोंथांमोना थांनायाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय लोगोफोर। माने आं मानि बागै माने भिडिअखौ बानायदों आरोना। लोगोफोर दिनैनि भिडिअ ओरैबायदि माने रागा जोंथाव, दुखु नांथाव, लाजिनांथाव नै बेफोरबायदि भिडिअ आरोना। नोंथांमोना एसेबाबो थांनायाव नायनानै बुजिखाबायना लोगोफोर। माबायदि जानो थांगासिनो दं भिडिअआ। नैबे हिन्जाव माने थांनायाव नुनाया नोंथांमोना दि नैबे हिन्जावफोरखौ थांनायाव नुदोंना। नैबे हिन्जावफोरा माने गथ' गोनां गोजाखा आरोना। फिसाइ दंना गैया बेखौ मिथिया, नाथाय बिसोरहा गथ' गोनांखा आरोना। माने बिसोरो गावसिनि देहाखौ फालांगि खालामो आरोना। देहा फालांगि खालामग्राफोर आरोना गुवाहाटियाव हमजादों आरोना लोगोफोर। जोबोद दुखुनांथाव लोगोफोर, जोबोद रागा जोंथावथाव, लाजिनांथावथाव, गावखौनो गाव बर' होनना लानो लाजिगोन नंगौना नङा बेफोरबायदि नुयोबा आरोना। जोबोद लाजिनांथावथाव आरोना लोगोफोर। आं जोबोद बिराद लाजिबाय आरोना। माने नोंथांमोना मा सानदों बेखौ बुंनो हाला लोगोफोर। बिराद लाजिबाय आरोना बेबायदि घटनाखौ नुनानै आरोना। नोंथांमोननि थाखायबो भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोना लोगोफोर। जे नोंथांफ्राबो नायथोंसै, जे बर' हिसाबै नोंथांमोनाबो लाजिदो। नै बिदि साननानै आं भिडिअखौ बानायदों आरोना। लाजिदो, रागा जोंदो सानदों आरोना। नोंथांमोनाबो गाज्रि मोननाङा लोगोफोर। आं माखासे भिडिअफोरखौ माने रागा जोंनानै दुखु नांनानै बानायफ्लांनाय जायो। मा होनबावनो ना, जोंनि बर' हिन्जावफोरखौ मा होनबावनो लोगोफोर। खालि बांगाल हौवाजों खारनाय, सोरबा हारसा हौवाजों खारनाय नै बिदिल'सै आरोना। मा होनबावनो, लाजिनांथावथाव आरोखि ना। लोगोफोर मा होनबावनो, जोबोद दुखु नांथाव लोगोफोर। जोबोद दुखु मोनो आं बेफोरबायदि नुयोबा। माने जोंनि बर'आ मानो बेफोरबायदि दिनैसिमबो माने बेलेग हारिजों बेफोरबायदि गादबनानै दोनजायोना, बांगालफोरजों, सोरबा हारसाफोरजों ना। जोबोद माने दुखु नांथाव आरोना लोगोफोर। आं जोबोद दुखु मोनसै आरोना नैबेफोरखौ नायोब्ला। नोंथांमोनाबो दुखु मोनगोन बर' हिसाबै नंगौना नङा लोगोफोर। नोंथांमोना मा सानदों कमेन्ट खालामहर लोगोफोर। नोंथांमोना कमेन्ट खालामबासो आंबो मिथिगोन माबायदि भिडिअ बानायनांगौ ना। आं दिनै माने दुखुजों भिडिअ बानायदों आरोना लोगोफोर। मा होनबावनो ना, जोंनि बर' हारिया बेफोरबायदिनो माने मालायजों गादबनानै दोनजाबाय थासिगोन नामा नै बेफोरबायदि सानो आरोना लोगोफोर। जोबोद दुखु नांथाव आरोखि ना। जोबोद दुखु नांनानै आं दिनै भिडिअखौ बानायनाय जादों लोगोफोर। नोंथांमोनाबो दुखु मोनदोंबा कमेन्ट खालामहर लोगोफोर। मा होनबावनो आरोना। जोंनि बर'आव बेफोरबायदिनो सिगांनिफ्रायनो बेफोरबायदि दासिमबो जोबनो रोङा मानो। What's the reason? The main reason is without job. नंगौना नङा लोगोफोर। Without job मा मावनानै जाबावनो। फिसाइफ्रा जेबो मावनानै जाहोनो रोंला। हिनजावफ्रा बेफोरबायदिनो प्रस्टिटिउट खामानि मावनोसै, फिसाफोरखौ स्कुल फोरोंनोसै, गावनि देहाखौ फालांगि खालामनोसै, उफाय गैया जानोसै। नै बेफोरबायदि गावनि देहा फालांगि खालामनानैबाबो गथ' गथायखौ फोरोंनांगौ जासिगोन नै बेफोरबायदि जाहैबाय आरोखि ना। माने जबानो गैला नालाय माजों खामायनानै जाबावनो ना। खुनुरुखुम जानो आन्था आरो गथ'खौ फरायनायखौथ' बाद दोन, नै बेफोरबायदि जानानै दं आरोखि। मा होनबावनो ना, जोबोद दुखु नांथाव लोगोफोर दिनै भिडिअ लोगोफोर। आं जोबोद माने दुखु मोनदों आरोना नैबे भिडिअखौ नुनानै। माने गथ' गथाय गोनांखा, माने बिसोरबो जानो होननानै जायाखै बेस्राफोर नंगौना नङा। माने बेफोरखौ साननो नायोबा जों गोजौखौसो जों साननांगौ आरोना। माने बिसिनिफ्रायल' जों डाइरेक्ट सानोबा जानाय नङा। बेफोरो माबोरै जानो मोनखो, मारै जाथावथाव नै बेखौ जोङो सानग्रोनांगोन आरोखि। बेफोरखौ सानोबा जोङो माने लास्टआव नाथिं टु डु, वाट टु डु होननाय जाहैयो आरोखि। मा होनबावनो, मा खालामबावनो ना। नै बेफोरबायदि जाहैयो आरोखि लास्टआव। माने उफाय गैयियावसो नै बेफोरबायदि जादों, नै बेफोरबायदि जाहैयो आरोखि। नाथाय बेफोरबायदि खालामनायाबो अनेक गाज्रि आरोना। माने जेन'बा प्रस्टिटिउटआव थांलायनांगौ बेबो नङा आरोखि। माने माबा मोनसे खामानि, खस्थ' खामानिफोरखौ मावनानै जा, नै बेफोरबायदि माने इजियावनो मोननायखौ नागिरनाङा आरोना। जे गावनि देहा फालांगि खालामनाय, गावनि देहाखौ फाननानै बेफोरबायदि खालामनाया माने बेफोर इउसलेस। माने नोंथांनि अननाय नङा बियो। नोंथाङा गथ'खौ अनोबा, नोंथांनि फिसाखौ अनोबा नोंथाङा खस्थ' खामायनानैसो नोंथाङा जाहोनांगोन। नै बेफोरबायदि आरोखि ना। नोंनि खामायनायजोंसो नोंथाङा जाहोनांगोन, नोंनि अननायखौसो देखायनांगोन। नोंथाङा जुदि बेफोरबायदि सिम्पोलैनो थाखा खामायनानै बेफोरबायदि खालामोबा, नोंहा गथ'खौ अननानैल' मा जानो। नैबे आरोना। आरो नोंनि हारिनि सिनायथिया सोर, नै बेफोरबायदि आरोखि ना। माने जोंनि बर' हारियाव बुहुद माने बर' हारिखौ लाजि फोनांलांबाय आरोना जोंनि बर' हिन्जावफोरा बेफोरबायदिनो जब गैया मा गैया होननानै। नाथाय बेफोरबायदि नङा जे जब गैयाबानो बेफोरबायदि जे गाज्रि खामानि, प्रस्टिटिउट खामानि मावनानै जानांगौ नैबे नङा आरोना
थ' लोगोफोर नोंथांमोना मा सानो लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनाय जाबाय लोगोफोर जे बेफोरबायदि जाजाथों नेक्स्टआव लोगोफोर मा होनबावनो ना जाबाबो जों मा खालामनो हानो नंगौना नङा जास्ट जों भिडिअ बानायो आरोना लोगोफोर इउटुबार हिसाबै थ' थेंक इउ स' माच लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन नोंथांना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालाम दाबो लोगोफोर थ' बाय बाय लोगोफोर सि इउ अन नेक्स्ट भिडिअ